Lesson 5 Class 6 Robinson Crusoe बे फराखौ जों दिनै बर' आरो इंलिश मोननैयावबो फरायगोन बेनि सोमोन्दै एसे जों सावरायनि भिडिअआ एसे गोलाव जागोन ओंखायनो गासैखौबो नायजोबनांगोन अब्लासो बुजिगोन फराखौ जोङो नायनायनि आगोलावनो बे फरायाव मा दङ मा सावगारि दं बेखौ एसे जोङो नायना लाग्रोनोसै बे मोनसे गांसे बिजाबनि बिखं महर माने cover of a book दायो बाहाय नुदों look होदों at the picture of the cover page of a book and read what is written on it सावगारियाव थानाय बिजाबनि बिखं महरखौ नाय आरो बेवहाय मा लिरनाय दं बेखौ फराय होननानै बुंदों दा मोनसे बियो गांसे बिजाबनि सावगारि बे बिजाबाव जोंहा मा लिरनाय दं बिखं महराव बेखौ जोङो फरायलांनोसै बे सासे नाव जावग्रा आरो नाव जावै बियो बायदिसिना जायगा संदानग्रा रबिनसन क्रुसो बेनि सोमोन्दै लिरनाय गांसे बिजाब बे गावनो लिरनाय गांसे बिजाब बियो बिजाबनि बिखं महर बेहाय मा लिरदों जों बेखौ फरायना नायनोसै The life and strange surprising adventure of Robinson Crusoe of York Mariner यर्क होननाय मोनसे दाबसे जायगानि नावारि दिङा जावारि मेरिनार माने दिङा जावारि मेरिनार होनना बुंदों रबिनसन क्रुसोनि जिउ आरो मोनथि मोनै गोमोथाव दावबायसंनायफोर थाबाय रबिनसन क्रुसोनि जिउनि लाइफ माने जिउ आरो स्ट्रेन्ज सारप्राइजिं माने मोनथि मोनै गोमोथाव स्ट्रेन्ज माने गोदान मोनथिलायनाय नङा आरोखि मोनथि मोनै जायगाफोरखौ बुंनाय जादों बाहाय माने गोदान जायगा संदाननाय स्ट्रेन्ज मोनथि मोनै आरो सारप्राइजिं गोमोथाव एडभेन्चार्स माने संदाननायफोर साहस खालामनानै गोसोखौ दाद खालामनानै जेब्ला दाबसे जायगायाव जाय जायगायाव जों रावबो थांफेराखै मिन्थिफेराखै मा दंमारो बेखौ नायनो थांनाय हाबाखौनो जोङो एडभेन्चार होननानै बुङो हमनानै लाबाय बिराद गेदेर अरनबारियाव रावबो थाङा दा बेवहाय मा दंमारो मानसिफ्रा गिनानै रावबो थाङा दा बेवहाय मानो गिनानै थाङा बेवहाय मा दङ बेखौ नायबिजिरनो थांनाय खामानियानो जाबाय इंलिसाव बुंदों बेखौ एडभेन्चार संदाननाय अफ माने सोरनि रबिनसन क्रुसोनि यर्कनि नावारि रबिनसन क्रुसोनि जिउ आरो गोमोथाव दावबायसंनाय हाबाफोर who lived 8 and 20 years all alone in an uninhabited island on the coast of America near the mouth of the great river of Oronco मोनसे दैमानि मुं दे अरंक गेदेर दैमानि मोखां खाथियाव होनदों आमेरिकानि लैथो रुगुङाव सुबुं गैयै दिपआव हारसिङै 28 बोसोर थांहोदोंमोन who lived 8 and 20 years जाय माने 28 बोसोर थादोंमोन होनदों all alone अराय माने हारसिङै गासैबो in an uninhabited island मोनसे मानसि थायै दिपआव दैमा दिपआव on the coast of America आमेरिकानि माने मोखाङाव near the mouth of great river of Oronco माने अरंक दैमानि मोखाङाव माउथ मानोथ' मोखां जोंहा बेयाव माउथ नुदों बे दैमानि मोखांखौ बुंदों आरो ओमफ्राय कस्ट अफ आमेरिकानि रुगुंखौ बुंनाय जादों बुजिबाय लैथो रुगुंखौ जोंहा कस्ट होननानै बुङो having been cast होनदों on shore by shipwreck गाव गाखोनाय नाव बायनायनि जाहोनाव नाव एक्सटेन्ड जानायनि जाहोनाव एक्सटेन्ड जाजानानै wherein all the men perished but himself जेराव नावआव गाखोनाय गासै मानसियानो थैजोबदोंमोन नाथाय बियो
रैखा मोनदोंमोन बासिदोंमोन अब्ला नायफिनदो having been cast on shore by shipwreck where in all the men perished but himself जाहाज जाब्रबथायनि जाहोनाव रुगुङाव सहैनाय उनाव जेराव गासैबो सुबुंफोरा थैदोंमोन नाथाय बियो रैखा मोनदोंमोन माने बासिदोंमोन with an account how he was at last as strangely delivered by pirates आरो जोबनायाव लैथोमानि सिखावफोरजों बियो माबोरै गोमोथावै रैखा मोनदोंमोन बिनि फोरमायथि होनदो मोनसे फोरमायथि एन एकाउन्ट मोनसे जथाय हाउ माबोरै he was at last बियो माने जोबनायाव as strangely गोमोथावै delivered माने दोनहैजादोंमोन आरो बाय पाइरेट्स होनदों लैथोनि सिखावफोर लैथोमानि सिखावफोरखौ जोंहा मा पाइरेट्स होनना बुङो लैथोआव गेदेर लैथोमाफोराव गोबां जायगानिफ्राय लांलाय लाबोलाय खालामनाय मुवा बेसाद लांलाय लाबोलाय खालामनाय जायो जाहाजनि गेजेरजों गेदेर जाहाजनि गेजेरजों दा बेखौनो लैथोआव माखासे सिखाव थायो लुथिग्रा जाहाजाव लांनाय लाबोनाय मुवा बेसादफोरखौ खावनो थाखाय सिखाव थायो जेरै जोंना गामि ओनसोल बा टाउनफोरावबो जानला मोनला सिखाव थालाबायो थिग बेबायदिनो लैथोआवबो सिखाव थायो लैथो गेजेरावबो दा बेखौनो लैथोनि सिखावफोरखौ लुथिग्राफोरखौ मा होनना बुङो पाइरेट्स गोसोआव लाखि रिटेन बाय हिमसेल्फ गावजोंनो लिरजानाय होनदों गावजोंनो लिरजानाय आरो बियो नाउ से हु दा बुक इज अबाउट एन्ड What is it about? दानिया बुं बे बिजाबा सोरनि सोमोन्दै आरो बियो मानि सोमोन्दै Talk to your friend नोंनि लोगोजों रायज्लाय and find out if she has read any such books नोंनि लोगोजों रायज्लाय आरो सोंना नाय बियो बेफोरबादि बिजाब फरायबाय नामा if yes जुदि नंगौ फरायबायब्ला टेल द क्लास थाखोआव खोन्था what books your friend has read मा बिजाब बा बिजाबफोरखौ नोंनि लोगोआ फरायखो Let's read about an adventurer Robinson Crusoe फै जों सासे दावबायसंगिरि रबिनसन क्रुस'नि सोमोन्दै फरायनि Let's read What happened to him one day? सानसेखालि बिहा मा जादोंमोन? फराय Robinson Crusoe was an adventurer. Robinson Crusoeआ सासे दावबायसंगिरिमोन. He went on several voyages. बियो माखासे गोबां गोजान दावबायनायाव थांदोंमोन. Unfortunately, during one voyage, the ship in which he was voyaging was destroyed. दुखुनांथावै सानसेखालि दावबायलांबाय थानायाव बियो गाखोनाय जाहाजा सिलिंखार जादोंमोन माने बायग्लिजोबदोंमोन Unfortunately होनदो दुखुनांथावै माने खाफाल गाज्रि During one voyage दावबायलांबाय थानाय समाव मोनसे दावबायलांबाय थानाय समाव the ship जाहाजा in which he was voyaging जेराव बियो गाखोलांगासिनो दंमोन दावबायलांगासिनो दंमोन जायजों was destroyed माने बायफ्लेजोबदोंमोन आरो Luckily Robinson Crusoe reached an island safely खाफाल मोजाङै रबिनसन क्रुस'आ दाबसे दिपआव रैखाथियै बियो सहैदोंमोन खाफाल मोजां माने रबिनसन क्रुस'आ बे मोनसे दिपआव रैखाथियै बियो सहैनो हादोंमोन He spent 28 years there बियो बेवहाय 28 बोसोर बारहोदोंमोन थांहोदोंमोन Surviving on that island was not less than an adventure for him बै दिपआव थांना थानाया बिनि थाखाय मोनसे सोमोनां दावबायसंनायनि खम नङामोन बिराद जारलायाव गोग्लैदोंमोन बियो एखेबारे बिनि थाखाय बे समफोरा गोरलै नङामोन His days were eventful बिनि सानफोरा जाथायजों बुंनायमोन सानफ्रोमबो माबा माबि जाहैबाय थायोमोन आरोखि सानफ्रोमबो
माने बिनि सानफोरा जाथायजों बुंनायमोन। He kept a journal and carefully noted down almost everything he did and experienced there. बे मा खालामदोंमोन? बेयो मोनसे सानरेबलाय एबा डायरि लाखिदोंमोन, जार्नेल। बेयाव जार्नेल होनना बुंदों, सानरेबलाय एबा डायरि बियो लाखिदोंमोन। आरो बेयाव गाव मावनाय आरो मोनदांनाय गासै फ्रामखौनो सांग्राङै सामोलै मोजाङै लिरना लाखिदोंमोन। He kept a journal होनना बुंदों, जार्नेल। दा जोङो डायरिबो बुंनो हायो। जोंनि खामानि मावनाय दांनाय, दिनै मा मावखो, गाबोन मा मावगोन, बिनि सोमोन्दै लिरना दोननायखौनो जोंहा जार्नेल होनना बुङो। रबिनसन क्रुस'आबो बिदि जार्नेलखौ बियो लाखिदोंमोन, डायरिखौ, लिरथुम सानरेबलाइखौ बियो लाखिदोंमोन। आरो केयारफुलि नटेड डाउन होनना बुंदों, बियो मोजाङै लिरना लाखिदोंमोन। नट डाउन माने लिरनायखौ फोरमायदों। केयारफुलि नटेड डाउन माने लिरना लाखिदोंमोन। अलमस्ट एभ्रिथिं माने गासैखौबो होनजायो, मोनसेबो दोनाखै बियो। अलमस्ट मायबा फिसा फिनलाया मायाबा लिरनो थालांनोबो हागौ, बेखायनो अलमस्ट होनदों, गासैफ्राम आरोखि। हि डिड बियो मावदोंमोन जायखौ, एन्ड एक्सपिरियेन्स देयार मोनदांनाय, बियो बै आइलेण्डआव, बै द्वीपआव बियो गाव मा मावदोंमोन आरो गाव मा मोनदांदोंमोन, बियो गासैखौबो सांग्राङै बे जार्नेलाव बा डायरियाव बियो लिरनानै लाखिदोंमोन। Here is an account of the events of one day from his journal. मा होनना बुंदों? बेवहाय बिनि सानरेबलाइनिफ्राय सानसेनि जाथायफोरनि जथायखौ मख'नाय जाबाय। सानसेयाव मा जादोंमोन, बियो मोनसे ज' खालामना दोन्दोंमोन। बेखौनो लिरथुमनाय आरो सानसेनि बियो बे सानाव मा जादोंमोन बेखौ लिरथुमना दोनोमोन। बे सानसेनि जाथायफोरखौ बेवहाय नैबे नोंसोरनि फरायाव मख'नाय जादों दै, मा जादोंमोन नायलांबानो नुगोन। Here is an account of the events माने जाथायफोरनि मोनसे जथाय होनदों। of one day सानसेनि, from his journal बिनि डायरिनिफ्राय, बिनि सानरेबलाइनिफ्राय नोंसोरनो बाहाय दिखांना होनाय जादों। बै सानाव मा जादोंमोन, सानसेनि जाथाय। This will give a glimpse of how adventurous Robinson Crusoe's days were on the island. बियो द्वीपआव रबिनसन क्रुस'नि सानफोरा बेसेबां सोमोनां साहसि गोनांमोन, बिनि मोनसे सुंद' नोजोरखौ होगोन। This will होनना बुंदों, give a glimpse माने सुंद' नोजोर, एकदम एसे एज्रेद गासै बायदि। of how adventurous माबादि माने सोमोनांथाव संदाननायमोन बियो, संदाननाय गोमोथाव साहसि खामानिमोन रबिनसन क्रुस'नि थाखाय। रबिनसन क्रुस'नि डेज सानफोरा वेर अन दा आइलेण्ड द्वीपआव रबिनसन क्रुस'नि सानफोरा माबादि गोमोथावमोन, बिनि मोनसे सुंद' फोरमायथि बियो। I was at the entrance into my cave. आं आंनि दन्दरनि हाबग्रा लामायाव दंमोन। I was at the entrance माने हाबग्रा दरखंखौ बुंनाय जादों। आङो आंनि हाबग्रा दरखंआव दंमोन। मानि आं हाबग्रा दरखंआव दंमोन मानियाव, into my cave आंनि दन्दरनि। बियो जेब्ला लैथोआव बुग्लेम जानानै जाहाजा जाब्रबथाय जानानै बियो जेब्ला आइलेण्डआव सहैदोंमोन, बे बहा थागोन, मा खालामगोन, बेयावथ' गाव मानसिफोरबो थाया, न'बो गैया, ओंखायनो बे थारमाने दन्दर मोनसेयाव थाहैदोंमोन, दन्दरखौ सायख'ना लादोंमोन। सानसेखालि बियो बे दन्दरनिनो गावनि हाबग्रा ओंखारग्रा दन्दराव बियो दंमोन आरो बेवहाय दन्दरखौ नोंसोरो नुनो मोनदों। All of a sudden हरखाबै I was shocked by something frightening हरखाबै आं माबा मोनसे गिख्रंथाव जाथायजों बागदावखांदोंमोन। All of a sudden होनना बुंदों, हरखाबै। I was shocked माने आं बागदावखांदोंमोन। by something frightening माबा मोनसे गिथावथाव जाथायजों बियो बागदावखांदोंमोन। I looked around आं सोरगिदिं नायदोंमोन and saw pieces of earth from the roof of the cave and the edge of the hill coming towards me आरो नुदोंमोन दि दन्दरनि मुदानिफ्राय आरो हाजो रुगुंनिफ्राय हा थुख्राफोरा आंनि फारसे फैगासिनो दंमोन। I look around होनना बुंदों, आं सोरगिदिं नायदोंमोन। and saw आरो नुदोंमोन
pieces of art from the roof of the cave. दन्दरनि मुदानिफ्राय हानि थुख्राफोरा रुफ माने जोंहा मा बेखौ मुदा उखुमनि मुदाखौ रुफ होनना बुङो दा थिग बेबायदिनो दन्दराबो गोजौआव बिनि खर' सायाव थानायखाय बेखौ बियो रुफ होनना बुंदों मुदा केफ माने दन्दरनिफ्राय हानि थुख्राफोरा पिसेस अफ आर्ट होनना बुंदों पिसेस अफ आर्ट हानि थुख्राफोरा आरो एन्ड दा एड्स अफ दा हिल मा होनदों हाजोनि रुगुंनिफ्राय दा पिसेस अफ आर्ट हानि थुख्राफोर मानिफ्राय रुफनिफ्राय रुफ अफ दा केफ दन्दरनि मुदानिफ्राय आरो मा हाजोनि रुगुंनिफ्राय गावनिसिम फैगासिनो दंमोननो हानि थुख्राफोरा गावनि दन्दरनि मुदा आरो हाजोनि रुगुंनिफ्राय गावनिसिम गोग्लैबोबाय थादोंमोन गिदों बियो बे सावगारियाव नुदों दन्दराव हाबनानै दंमोन I was very scared आं जोबोद गिदोंमोन scared माने गिनाय दै very scared जोबोद गिदोंमोन I thought आं सानदोंमोन I would die आं थैनो हागौ if I stayed in the cave any longer जुदि आङो दन्दराव गोबाव थाबावनायमोनब्ला I thought I would die if I stayed in the cave any longer आं सानदोंमोन दि आं दन्दराव गोबाव सम थाबावनायमोनब्ला आं थैनो हागौमोन I knew I was not safe in the cave at that moment आं मिथिदोंमोन दि बै समाव आं दन्दराव रैखाथि गैयामोन बेनिखायनो ओंखायनो I ran out of the cave to the open आङो दन्दरनिफ्राय लांदाङाव खारबोदोंमोन as soon as I stepped on the ground आङो हायाव गाग्रोन मोना दन्दरनिफ्राय जेब्ला बियो ओंखारबोदोंमोन बे हायाव गाग्रोन मोना गानाय लोगो लोगो I realized it was a terrible earthquake आं मिन्थिदोंमोन दि बे मोनसे गिख्रंथाव एकदम गिलु बालु बांग्रिंमोन रबिनसन क्रुस'आ जेब्ला बे दन्दरनिफ्राय ओंखारबोदोंमोन अब्ला बे मिथिदोंमोन आं मिथिदोंमोन होनना बुंदों ओंखारनायनिफ्राय हायाव ओंखारनाय लोगो लोगो बियो मिथिदोंमोन दि बे मोनसे गिख्रंथाव बांग्रिंमोन आरो The ground that I was standing on shook terribly आं गसंना थानाय हाया जोबोद गिथावनायै मावदोंमोन एखेबारे terribly माने गिथावना जेराव बियो गसंदोंमोन बे हाया बिराद धोब मावदोंमोन आरो बांग्रिं फैब्लाथ' जों मिथिगौ जों बयबो गिखायो बांग्रिं मावोब्ला I dropped on the ground on my knees and hands आं हायाव आन्थु खेरायना आरो आखाइ होनानै गोग्लैदोंमोन खुग्लुबनाय बादि जादोंमोन बाहाय नुगोन नोंसोरो बाहाय नुबायना नोंसोरो बेबादि गोग्लैदोंमोन आरो हायाव ग्रबनो जग्रबनाय बादि The violent motion of the earth made my stomach sick बुहुमनि गोख्रों मावनाया आंनि उदैखौ गाज्रि खालामदोंमोन ओरैबादि मावदों माने उदैयाबो साबावदों बेहा दा भायलेन्ट मा होनना बुंदों भायलेन्ट एखेबारे गिलु बालु गिथावथाव मसन मावनाय अफ दा आर्थ बुहुमनि मेड माइ स्टमाक आंनि उदैखौ खालामदोंमोन मा सिक बेरामि खालामदोंमोन थारमाने एकदम उदै साहोदोंमोन बेखौ उदै मावग्लुंलायनाय ओरैबायदि गोगोम मावदोंमोन बै समाव बांग्रिङा दा बेखौ रबिनसन क्रुस'आ जोंनो खोन्थाबाय थादों There were 3 major shocks at about 8 minutes distance मा होनना बुंदों बेहाय 8 मिनिटनि फारागाव खनथाम एखेबारे गेदेर मावदोंमोन बांग्रिङा बुजिबायना There was 3 major shocks होनना बुंदों बेहाय मोनथाम गाहाय एकदम गोख्रों मावदोंमोन आरो at about 8 minutes distance 8 मिनिटनि फारागाव 8 मिनिट थाङै जेनेबा दा मावलायबाय आरो 8 मिनिटनि उनाव मावलायबाय आरो 8 मिनिट जानायनि उनाव मावफिनलायबाय बेबायदि खनथाम मावदों होननानै बुंदों The earthquake was very powerful बांग्रिङा जोबोद माने गोरामोन गोहोगोरा बांग्रिङा जोबोद गोरामोन आरोखि पावार सोमावग्लुंथारनाय बेबायदि It could have destroyed बियो बायफ्लेहोजोबनो हागौमोन माखौ The strongest building बयनिख्रुइबो गोरासिन बिल्डिं बेबायदि बिल्डिं गैया जेराव माने ओरैबादि गोरासिन बिल्डिंखौबो on the earth बुहुमाव It could have destroyed the strongest building on the earth बेयो बुहुमनि बयनिख्रुइबो गोख्रोंसिन न'माखौबो बायफ्लेहोनो हागौमोन destroyed माने बायफ्लेहोनायखौ होनदों strongest बयनिख्रुइबो माने गोरासिन बिनिख्रुइ आरो गोरा गैला बिल्डिं माने न' गिदिर बिल्डिंखौ बुंदों न'मा होनना बुंदों ओंखायनो
गेदेर गेदेर बिल्डिंफोरखौ बुंदो अन दा आर्थ माने बुहुमाव आर्थ माने बुहुम I heard a deafening sound आङो खोमा थाल मारिलायनाय सोदोब खोनादोंमोन ओरैबायदि गोरा सोदोब दा जोंनि खोमा खाथियाव माबा मोनसे हस्रि खावना होयोबा बा माबा मोनसे थाव बेरना होयोबा खोमाया जोंनिया होथेनाय बायदि मोना मोनोना बेखौनो बुंदो डिफिनिं साउन्ड माने खोमा होथेलायनाय थाल मारिलायनाय खोमा बेंलायलायनाय बेबायदि सोदोब बियो खोनादोंमोन It was the sound of a big rock falling into the sea बियो लैथोआव गोग्लैनाय मोनसे गेदेर अन्थाइनि सोदोबमोन It was the sound of a big rock होनदों बेयो मोनसे गेदेर अन्थाइनि सोदोबमोन falling into the sea लैथोआव गोग्लैनाय बेयो लैथोआव गोग्लैनाय मोनसे गेदेर अन्थाइनि सोदोबमोन I looked towards the sea आङो लैथो फारसे नायहरदोंमोन The sea was becoming fearful लैथोआ गिथावथाव जादोंमोन गिलु बालु fearful गिथावथाव जादोंमोन I knew it was because of the earthquake आं मिन्थिदोंमोन बियो बांग्रिंनि थाखाय जादोंमोन बे बांग्रिंनि थाखाय जादों होननानै बियो मिन्थिदोंमोन माने रबिनसन क्रुस'आ बेखौ मिन्थिदोंमोन थारमाने बुजिबायना The tremors were stronger under the sea than on the surface मावनाया बांग्रिं फैनायाव मावनाया जोंनि नैबे हा बाहागोनिख्रुइ लैथो सिङाव माने गोगोमसिन जादोंमोन मिथिबायना The tremors were stronger under the sea than on the surface मावनाया साहा बाहागोनिख्रुइ लैथो सिङाव गोख्रोंसिनमोन The ship appeared angry and violent लैथोखौ रागा जोंनाय आरो गिलु बालु नुदोंमोन लैथोआ रागा जोंनाय आरो खैफोद गोनां माने जाखांदोंमोन आरो भायलेन्ट गिलु बालु खैफोद गोनां एखेबारे गिथाव बाथाव At the same time थि समावनो The sky was covered with black clouds थि समावनो अख्राङाबो गोसोम जोमैजों खोबफब जादोंमोन The wind started to blow बारा बारनो हमदोंमोन and grew little by little to become a strong hurricane आरो लासै लासै बारैनो बिराद गेदेर बारहुंखा जादोंमोन बारा फार्स्टआव लासै लासै बारग्रोबाय बारा बारनो हमबाय आरो बियो लासै लासैनो बारायै बाङै बिराद गेदेर गोहोगोरा बारहुंखा जादोंमोन आरो बुजिबायना स्ट्रं होनदों गोहोगोरा बोलोगोरा हिउरिकेन माने बारहुंखा बार गिदिंनायखौ बुंदों बारहुंखा बारोब्ला बिराद बारफोराबो गिदिङै फैयो बिफां लाइफांखौनो मस्रायलायनानै गालाङो बेबायदि बारखौ हिउरिकेन होननानै बुङो गिलु बालु गिथावथाव all of a sudden हरखाबै all of a sudden माने हरखाबै The sea was covered with foam लैथोआ फेंफोनाफोरजों बुंफबजोबदोंमोन covered बुंफबजोबदों with foam फेंफोनाखौ जोंहा फम होननानै बुङो साबोनफोरखौ जोङो दै लानानै आखायाव जोङो सिग्लिबाय थालाय माबायदि फेंफोना जायो थिग बेबायदि फेंफोनाखौनो फम होनना बुंदो लैथो बा दैफोरावबो जोंहा दैबानाफोर जायोबा बेबायदि फम माने फेंफोनाया जायो आरो बेखौनो लैथोआ माने बे फेंफोनाफोरजों बुंफबदोंमोन होनना बुंदों The shore was overflowed रुगुंफोरा लोमसावजोबदोंमोन लैथोनि बे रुगुंफोरा लोमसावजोबदोंमोन and the trees were uprooted आरो बिफांफोरा गुबुदोंमोन in a horrifying manner सोमोनांथावै एखे गुबुजोबदोंमोन ओरैबादि बुजिबायना बे जाबाय रबिनसन क्रुस'नि जाथाय सानसेखालि बे रबिनसन क्रुस'आ मा जादोंमोन माबादि खैफोद सैनांदोंमोन बेयो रबिनसन क्रुस'आ नायदो ओरैबायदि डेन्जार What a fearful sight it was मा एसेबां गिथावना नुथायमोन बियो fearful गिथावना sight माने नुथाय it was बियो What a माने मा एसेबां गिलु बालु माने गिथावना नुथायमोन बियो माने गाव सानखांबाय The storm weakened after a few hours बारहुंखाया माखासे घन्टानि उनाव लासै जादोंमोन लोरबां जादोंमोन आरो लासै गुरै जादोंमोन weaken माने जोंहा मा बुंदों लासै गुरै जानायखौ बुंदों दुरबल लोरबां जानाय बारा माने गोरा नंला स्टर्म माने बारहुंखाखौनो बुंदों हिउरिकेनजों स्टर्मजों जोंहा मिनिङा मोनसेयानो स्टर्म मानेबो बारहुंखा हिउरिकेन मानेबो जोंहा बारहुंखा आफ्टार अ फिउ आवार्स होनना बुंदों घन्टानैसोनि उनाव
माखासे घन्टानि उनाव बा घन्टानैसोनि उनाव but that did not bring me any relief as it started to rain heavily नाथाय बियो आंखौ जेबो रैखा होआखैमोन मानोना गोख्रों अखा हानो हमदोंमोन ओरैबादि अखा दामब्रा but that not bring me any relief होनना बुंदों बियो बे जे बारहुंखाया जे बारदोंमोन ना बारनानै थाद'बाय लासै जालायबाय बे बारहुंखा बारनानै लासै जानाय थाद'नायनि उनाव बियो रिलिफ मोनाखैमोन रेस्ट मोनाखैमोन आरो मोनसे गोब्राब जाथायजों बियो भुगिनांबावदोंमोन माजों अखा दामब्रा हादोंमोन बे बारहुंखाया जोबनाय लोगो लोगो थाद'नाय लोगो बिराद गोख्रों अखा हादोंमोन गोब्राब एकदम अखा दामब्रा रेन हेभिलि जुब जुब अखा हादोंमोन I went in and sat down in my tent आङो सिङाव थांदोंमोन आरो आंनि थुम्बुकनि सिङाव जिरायदोंमोन थुम्बुक बे सोंथेना थाहैनाय बबेबा जायगायाव जोङो थाङोब्ला मा खालामो टेन्ट सोंथेनानै थायो दसेनि थाखाय रेस्ट लानो मानो गोजान गोजान जायगायाव बेबायदिनो दावबायारिफोरा गावसोरजों लोगोसे टेन्ट माने लांफाखायो माबा मोनसे जायोब्ला हरखाब अखा फैयोब्ला बहाबा थाथ'नांगौबा उन्दुनांगौब्ला जाहाथे बेखौ सोंथेनानै उन्दुनो हायो बेखौनो बुङो टेन्ट बे टेन्टखौ लांफायो रबिनसन क्रुजआबो जेरै गाव सासे दावबायारिखा माने गोदान गोदान जायगा संदानग्राखा बेबायदि जायगा संदाननायाव बहाबा हरबो जानो हागौ अखाबो मोननो हागौ खोमसि जानो हागौ माबा मोनसे उखैनो हागौ दसे जिरायनो थानो मेंनाय देहा दसे रेस्ट लानो थाखाय बियो बेफोरबायदि टेन्टखौ लांफाखायोमोन बियो टेन्टखौबो सोंथेना लाहैखादोंमोन दा बियो टेन्टआवनो बियो जिरायदोंमोन It was raining heavier than before बियो आगोलनिख्रुइ बांसिन अखा हानो हमदोंमोन It was raining heavier than before आगोलनिख्रुइ बांसिन अखा हानो हमदोंमोन I decided to go to the cave आङो दन्दराव थांनो थि खालामदोंमोन बे दन्दराव हाबहैनोसै टेन्टआव थाबाय थाब्ला जाला बे दन्दराव बियो हाबहैफिननो थांखि लाबाय I sat in the cave cautiously आं दन्दराव सांग्राङै जिरायदोंमोन cautiously There was no more shock जेबो मावखांनाय गैलामोन I felt safe आङो रैखा गोनां बादि मोनदांदोंमोन रैखाथि मोनखांदोंमोन आरो I told myself आं गावखौनो बुंदोंमोन What an adventure I had today दिनै आंनाव माबायदि गोमोथाव जाथाय जालांबाय I must celebrate my survival of the day आङो आंनि दिनैनि थांना थानायनि सानखौ आङो फालिथारनांगोन बेबायदि माने गाव जि अखा बारहुंखानिफ्राय रैखा मोनबाय बेखौ बियो दिनै थांना थानायनि थाखाय बिथाङा दि जेबो जायासै रबिनसन क्रुजआ बेखायनो बियो गाव रंजानायजों दिनैनि सानखौ बियो फालिनो नागिरदों जेरै मानसिफोरा सोरबा बार्थडे फालियो माबा माबि मोननाय देरहानाय माबायोब्ला फालियो सोरबा माबा मोनसे आनजाद पास जाबाबो रंजायो थिग बेबायदिनो बेबो गावनि जिउआ रैखा मोननायनि थाखाय बियो फालिनो नागिरदों बै सानखौ I told myself What an adventure I had today I must celebrate my survival of the day आं गावनो गाव बुंदोंमोन दिनै आंनियाव माबादि गोमोथाव जाथाय जालांबाय दिनै आंनि थांना थानायनि सानखौ आं फालिथारनांगौ बिदि होननानै बियो गाव बुंदोंमोन रबिनसन क्रुसआ It was indeed an adventure of a very different kind बियो थारैनो मोनसे दावबायसंनाय हाबामोन मोनसे जोबोर गुबुन रोखोमनि दावबायसंनायनि हाबा थारमाने It was indeed an adventure होनदो बे थारैनो मोनसे एखेबारे गोदान एक्सपिरियेन्स गोदान दावबायसंनाय नायगिरनाय साहसि खामानि बे मोनसे थारैनो मोनसे साहसि खामानिमोन गोदान दावबायसंनाय थारैनो An adventure of a very different kind मोनसे एकदम बाय गुबुन रोखोमनि मोनसे बियो जाथायमोन आरो संदाननाय साहसि खामानिमोन बे गाव जे गिलु बालु बिनिफ्राय रैखा मोनबाय बे मोनसे एकदम गोमोथाव जाथायमोन Let's see what the words below mean in the lesson फै गाहायनि सोदोबफोरा बे फरायाव मा ओंथि फोरमायदों नाय दिनै मिनिंखौ नायनो नागिरदों जों एडभेन्सार होनना बुंदों बेखौथ' बुंबाय थाबाय एडभेन्सार साहसि हाबा माने संदाननाय गोदान गोदान जायगायाव गावनि गोसोखौ राफोद दाद खालामनानै संदानहैनाय नागिरहैनाय बेखौनो बुंदों एडभेन्सार एन आनइउजुवेल सरासनस्रा नङै जाबाय थायै आरोखि मोनफ्लेबाय थायै गोदान गोदान बेखौ बुंदों एन एक्साइटिं एकदम रंजाथाव आरो गोसो बोनो हानाय रंजाथाव
or daring experience मोनसे साहसि मोन्दांथि साहस माने साहसि मोन्दांथि ट्रेमर्स माने मावनायखौ बुंदों थोर मावनायखौ शक्स एबा मावनाय एबा शिभारिं मोदोम मावनाय कमफिनायफोरखौ बुंदों डिफिनिं माने खोमा थाल मारिनाय भेरि लाउड जोबोर गोरा सोदोबखौ बुंदों फर्म माने फेंफोना ए मास अफ स्मल बाबल्स फिसा फिसा बाबोलफोरनि फेंफोनाफोरनि मोनसे जथायखौनो फर्म होननानै बुंदों अब्ला बुजिबाय बे मोनसे रबिनसन क्रुस'नि गाव दावबायसंनायाव जाहैनाय जाथायनि सोमोन्दै गावनो लिरनानै जोंनो फोरमायदों बिथांनि मुङानो रबिनसन क्रुस' नङा होमबा बिथाङा यर्कनि आरोखि बिथाङा सासे दावबायसंगिरिमोन यर्कनि यर्क मुंनि जायगानि नाव जावोमोन बिथाङा नावारि मेरिनार होनना बुंदों नावारि बिथांनि जिउआव जानाय बे जाथायनि सोमोन्दै बिथाङा गावनो लिरनानै जोंनो फोरमायदों होमबाथ' नोंसोर मोनबाय माबादि जाथाय जादोंमोन नङा होमबा बियो जेब्लायबो गोदान गोदान जायगा संदाननो थाङोमोन एडभेन्सारारमोन गोदान गोदान जायगा नागिरहैयोमोन मा दङ मा गैया बेरायथिङोमोन बिदिनो बियो नागिरथिंबाय थायोमोन आरो सार रबिनसन क्रुस'आ बिनि सानसेखालि बियो ओंखारलांना गोजान दावबायबाय थानाय समावनो लैथो गेजेराव बियो बिनि नावा जाहाजा जाब्रबथाय जादोंमोन जाब्रबथाय जानायाव बियो गावखौनो बियो रैखा खालामनो हादोंमोन बासायनानै मोनसे आइलेण्डआव थांनो हादोंमोन आरो बे आइलेण्डआव सहैनायनि उनाव बियो बे गोबां बोसोर बेयावनो थानो गोनां जादों फैफिननो हायाखै 28 बोसोर बियो थानो गोनां जादों बे 28 बोसोराव जानाया मा जाथाय जादोंमोन मा जादोंमोन बियो मा मोनदांदोंमोन बेखौ गावनि सानद्रिबाव बियो लिरनानै लाखिदोंमोन आरोखि डायरियाव लिरना लाखिदोंमोन दा बे डायरियाव लिरना लाखिनायफोरनिनो सानसेनि जाथायखौ बेवहाय फोरमायनाय जादों नोंसोरनो मा फोरमायदों सानसेखालि बिदिनो बियो दंमोन गावनि दन्दर मोखाङाव जिरायना थाबाय थानाय समावनो बांग्रिं फैदोंमोन बांग्रिं फैनायाव बिनि दन्दरनि मुदानि हाफोरा आरो हाजोनि रुगुंनि हाफोरा गोग्लैबोदोंमोन बिनि खाथियाव माने बिनि थोंजों गोग्लैबोनायाव बे गिनानै लांदाङाव ओंखारलांदोंमोन लांदाङाव ओंखारलांनाय लोगो लोगोनो बेयो मोनथिदोंमोन दे गेदेर बांग्रिं फैदों बांग्रिं फैदोंमोन बांग्रिं फैनायाव बियो हायाव गानाय लोगो लोगो मावखांनायखौ मोनदांदोंमोन ओरैबादि मावदों बांग्रिं मावनायजोंनो बियो हायाव एखेबारे खुग्लुबलायनानै गोग्लैबाय हान्थु खेरायनानै गोग्लैबाय बियो ओरैबायदि मावोसो मावो उदै सालायलायनाय बांग्रिं मावदों बिनि उनाव दसे उनाव बियो मा खोनाबाय एखेबारे गेदेर अन्थाइनि गोग्लैनाय सोदोबखौ खोमा थाल मारिलायनाय द्राव गोग्लैफैनायखौ बियो खोनादोंमोन बे लैथो फारसे नाहरदोंमोन आरो लैथोआ बिराद गिलु बालु जादोंमोन लैथोखौ बियो नायनानै बियो गिखांनाय मोन्दोंमोन लैथोनि दैफोरा बारा जादोंमोन लैथोआ फेंफोनाजों बुंफबजोबदोंमोन ओमफ्राय दैफोरा रुगुंसिम फैदोंमोन बिफां लाइफांफोरखौ गुबुलांहोजोबदोंमोन बांग्रिं मावनाय समावनो दसे उनाव मा जादोंमोन लासै लासै बार बारदोंमोन लासै लासै बारानो लासै एसे एरैनो बिराद गेदेर बारहुंखा जादोंमोन बेयावबो बियो जारला मोनलायबाय बारहुंखाया उनावहाय दान्दिसेनि उनाव थाद'दोंमोन थाद'नायनि उनावबो बियो रेस्ट मोनाखै खैफोदजोंनो खैफोद बारहुंखाया थाद'नायनि उनाव गोबां गोग्गोम अखा हादोंमोन अखा जुब अखा ओरैबादि हरखाबै माने लैथोनि रुगुङा खोबजादोंमोन रुगुंफोराबो लोमजोबदों बिफांफोरा गुबुलांजोबदोंमोन आरो गिलु बालु ओरैबादि गिथावना जाथायमोन उनावहाय जेब्ला अखाया हागाबाय गोबाव सम अखा हानायनि उनाव बियो गावनि थाग्रायाव थुम्बुकआव बियो थांदोंमोन अखा हाबाय थानायाव बियो बेनिफ्राय आरो दन्दरसिम थांदोंमोन दन्दराव बियो जिरायदों सांग्राङै जिरायदों गिनाया खाराखै थेवबो बेहा दलर जिरायनानै बियो दसे थाबाय आरोखि बेयाव मोनदांबाय बियो बांग्रिङा गैला गोसोखौ एसे रिलेक्स मोनबाय आराम मोनबाय गावखौनो रैखाथि गोनां बादि मोनदोंमोन आरो उनाव बियो सानबाय बा ओरैबादि गिलु बालु दिनैनि जाथाया खम जारला दिनै जाथाया एसेल' सोमोनांथावना नङामोन गिलु बालु जाथाय बेबायदि गिलु बालु गिख्रंथाव जाथायनिफ्राय जे आङो रैखा मोनबाय बे रैखा मोननायनि थाखाय आङो आंनि थांना थानायनि सानखौ आङो फालिथारनांगौ होननानै गावनि गोसोआव सानखांना बुंदोंमोन आरो बेबायदिनो फराया जोंहा बेखेनावनो जोब्बाय नोंसोरो मोजाङै नायदो जोंहा गोलाव जाबाय मोजां नायबाय थाब्लासो बुजिगोन दे आरो बुजि मोनाब्ला आंनाव सोंहर बेखौ मा बुंनाय जादों बेखौ मा खालामनांगौ होननानै सोंनाय फिननायखौबो जोङो खालामगोन बेखौ नेक्स्ट भिडिअआव जोङो खालामनाय जागोन
गोजोन्थों।